जतनो सारिक जरानी हामबाय सिनी जतो ककबरक चैनल सिनी मीडिया रंगनो तिनी सिंगरो आनी सरकारी ऑफिस नि चेम्बर नो कैसा प्रेस मीट माखलाइका नरक जतनो सैमानो सिनी मीडिया बाय ताकुक सं खनांखा सिनी ककबरक साल संजागो नियाखाबा फिल ब्रुइसिसनि 47 years त्रिपुरा हापां बाय गसिजाकमानि ककबरक ओचिनि लैंग्वेज न अ साल न जों खातुं खाजानि बिसिंतै सिनि TTADC बिसि ब्रुम ब्रुम ख्लाइमाने आहाय न जों खानाबोसों ख्लाइनाय पुइलाव चिनि सामुंबुतांनाय थिक याखलि एकाडेमी नि गारानि सिमी आरन सिमी जों कैसा हिमबतक रसामुं मुसुमुं चिनि स्टूडेंट्स रक गार्जियंस रक ऑफिसर्स रक न जतनो तुइनाय कैसा हिमबतक हिमैनाय आरन सिमी हिमै दुकमाली हाती तै ख्लाइनाय खुमपुइ चिनि स्कूल गाना तै खाइसों नय एकंगो हलो फाइनाय सिनि आ हिमबतक पाइनाय अर अकक साथै ख्लायो जे हिमबतक पाइमानि परे अर जों गोबां चिनि चीफ गेस्ट ऑफ ऑनर ताइ चिनि ऑफिसर्स रगो ककबरक सालनो तुयै चिनि गोबां जे जों बिसि ब्रुम ब्रुम खाइ फाइमानि बा ककबरक जों तिनि 47 बोसोरनि परे जों बुसुक जरति ककबरक मानमानि परे जों ककबरक डेभलप मोनखा ककबरक चिनि मानि ककनो जों बुसुक जरतै चिनि हास्ते हापां इया खाइबा भारत हाकतर इया खाइबा चिनि हायुं कतर चिनि कक थाइनो जों बुसुक जरति डेभलप खाइमानखा आबरनो तैनाय जों चिनि नगराय रंनि बुकुक्तै बुंनो खुक्तै जों खानालायनाय आबनि बिसिंगबो चिनि गोबांमा चिनि स्राय रंनो विशेषकै स्टूडेंट्स रंनो निनि क्विज प्रतियोगिता अंखा खेला दुला अंखा आबरनो जों खाना बरम या फरमान बिसिंतै जों प्राइज बो रिजांनाय आमा हायकेना खानानि चिनि ककबरकनि साल जों खाना पालायनाय आबम बागै नंनि बिसिंतै अ गाना गिनिनि चिनि खाजानि दाखुकथाय बुकुक संनो खानानि फुंनि 7:30 7:30 मिनिट जत्तनो चिनि तमो स्टूडेंट हिंदी चिनि जारा गार्जियंस रक जारा चिनि कक मानि कक न हामजांनाय रनो जों बाय बाक्सा खाना अ हिमबतक हिमफाइना बागै नंनि बिसिंतै आं कबगो एज ए EM एडुकेशन एंड ककबरक डिपार्टमेंट